नै आइजोरि हा नों जाबायदि बुंदों जाबायदि सानदों बेफोर नङाबाथ' जानो हानाय ना आरो इमि नानियालाय बोरै बेफोरबायदि जानो हानांगौ दिनै नंगौलै आयै नंगौ आंनो फोथाया नोंसोरो ओमफ्राय आब' इमियाथ' बिदि नङामोन ना आब' मारैथो होमबा सोरांजों नोंसोर थायाखै आयै आंसो थादोंथ' आंसो मिथिगौ आयै दे हाबाबो जानांगौ हाबाबो जाबाय नाथाय हाबानि उनावबो सोराङा आंखौ गनायाखैथ' आयै बिसि महरै गनायाखै बियो ओरैनो हाबाल'सो जादों मोनसेथ' आंनि जानो गोनां सिमांजों आंजोंनि हाबाखौ सिफायबाय जोंखौ जुदा खालामबाय आरो दे बेथ' बेमोन ओमफ्राय आंखौ हाबा खालामानोथ' मानो थागौमोन ना आं जेरैबाबो हाबा खालामलाय माथो गोनांथिमोन आरो सोर मोजां मोननो आयै हो सोर मोजां मोननो जायनि फिसाया हाबा जाखांनायनि उनावबो गावनि सिगांनि गोसथोनायनि नामखौनो गोसोआव लाबाय थायो बावनो नाजायासैबो आरो मिथिगौ ना मासेबां जौ लोङो बेलाय बेसेबां जौ लोङो हो आयौ आं एसेबांबो मिथिथारामोनहाय आइ मिथिनायमोनबा आं हरथारामोनहाय नोंखौबो दासो बुंमारलाय मा जानो आयै दासो बुंना मा जानो बेखायनो आं बुंखादोंमोन सिगाङावबो आं थाङा होननानै आंखौलाय मानोथो लांखो बेलाय ओंखाम ओंख्रि संनो हो ओंखाम ओंख्रि संनो लांबाय आंखौ न'नि खामानि मावनो ओंखाम ओंख्रि संनो ओंखाम खुरना जाहोनो बेल'सो दा होमबाबो आंथ' नाजादोंमोन आयै एसेबाबो नाथाय बुजियाना सोराङानो गावनि मोजां मोननायखौनो बावनो हायाबालाय माथो होमबालाय हाबाब हामानोथो बावा बेलाय हो नोंखौ हाबा खालामखांनायनि उनावबो बावा बियो बेखायनो दा गोसो बायदिसो थासै आङो जेखौ खालामनो गोसो बेखौनो खालामगोन आङो जेखौ मोजां मोनो बेखौनो खालामगोन आंबो माथो आरोलाय जानायालाय फैया नंदोंमोन नाथाय मा खालामनो आरो फैयाबाबोथ' जायाना नङाबा बिमायाबो केस बुंबाय थालायगोन आरो हिनजावखौथ' मा बुंबावगोन ब्रा बेखौलाय आदु आरे माथो आलासिया जि गिदिर फैखुमानानै दंफैयो बेले ओरै नाहरसुन इयो माथो आंनि फिसायसोलाय नङा नोंनि फिसाय नङा माथो आंलाय बिदि बुहुदसो नै नोङो सोरां मावजि बुन्दा बेनो फैया होननाया माथो गुरब्ला नुजाफैबायलाय नोङो बेनोथ' आरो फैयाबाबो जायाना अ आच्छा बिदिबा आंखौनो मार गोसोखांना फैदों नङा होमबा नोङो जाखागोन माखौबा गोसोखांगोनखाय आं नोंखौ हे सोरां जाबाय हा फैबाय नालाय माखौथो लाजिनांगौ नोंलाय दा लाजि गावनि हिनजावनि न'आवनो जाम्बाखा नोंनाबो नुबाय साननायफोरा आरो सोरां खुसि मोनदों साले मिनिदों आरो नै बेनाबाथाय माबा रंजाबाबो दाय रंजायाबाबो दाय रागा जोंबाबो दाय जेरैबो दाय बेनाबाथाय आंलाय नों फैनायखायसो खुसि जादों आरोहाय बेखौनो नोंहा रागा जोंलायबाय आरो वाव सोरां वाट ए सारप्राइज न' नों फैया होननानै बेखौनो आंलाय फैयासो नंदोंमोन नोंलाय माथो फैबायानो ए नंगौ नामा दे होमबालाय साहा फुदुंहैदो जोंहा गोथावनो फुदुङा माथोसै आङो बारो रुनो मानो देब्रा फुदुंहैदो ना गोथाव लोंसै नों फुदुंनायखौ एस लोंगौ नोङो आं फुदुंनायखौ गैया आं फुदुंनायखौ मोनलोङा नोंबो आं फुदुंनायखौ लों नोंहा दाख्लै एसे मोजां आं फुदुंना होदोंमोन लोंदों नोङो लोंदों दै बेखौनो गोसोआव लाबाय थाबाव नामाब्रा आंनाव गासिबो गोसोआवनो थाबाय थाखायो जेबो बावा आङो बावनो रोङा आरो मिथिखायो आङो नोंथ' गोसो जानानै फैयाखै नङा होमबा ओरैनोसो मानसिया नुजाफैदोंल'सो माबा फैजानोबो लुगैयो फैबाबो दाय नङा होमबा नोंना आयौ आरे आंनि फिसाय सना बिदिसो ना होमबा आंनि मावजि सना नंगौथ' माथो रागा जोंबाय थायोब्रा नोंलाय रागा जोङाबासो एसे मोजां नुयो नोंखौ नंगौना सोरां मा जाखो बेलाय आं लाजिलायलांबायसो आङो नै नोङो नाथुर
जिलि नोंखौनो साहा फुदुंनानै लाबोलाय जोंहा लोंनोनो नै साहा थेवबो गाव फुदुङा आरोना मानो फुदुंनो आंलाय आं फुदुंनायखौ लोंखाया नोङो बेखायनो फुदुङा आरो आङो थाबाय था जिरायबाय था नोङा बेयावनो आयौलै आयौ मासे गोजांखो आंखौ एसेबां गुसुआव अखासो हाना होबावबायना बोथोरफोरनाबो अयनायद्राय जायोलै माथो गोजांखानायाव दिनै लेपसिंनिफ्रायनो ओंखारलालै आङो आयौ सोरां नोङो आं उन्दुनांगौसो उन्दुना थाफैग्रोबावदों ओइ मा नोंनि मा आंनिब्रा गोजांदों आंखौ माले नोंबो गोजांदों नामा ए आं लहाखाय गोजांनो रोङिखाय आङो बुंनो फैदों बेवहाय खोथा आंनि सिगाङाव माखौबा मार गोजांगाबायलै आंखौ दिनै एसेबां अखासो हाबावना होबावबाय ओंथ' आरोलै अखायाबो मा नांनायनिबा हानांगौ मा खि मोनजानायनि दिनैसो हानो मोनबाय आरो बे अखायाबो हानांगौ टाइमाव हानो रोङा ओरैनो गोजांखानायफ्राव दिसटार्ब अखाफोराबो ना सोरां आंथ' आरोलै मा होनबावनो मा बुजायबावनो मा फोरमायबावनोब्रा आयु हाबाब नुबाय दा जोंखौ नागारनानै थांथ'सिगोनलाय ना एस दसेल'सो ओं बे दसेयानोथ' ना होमबा थांला नामा खामानियाबो गोनां ना दे थांदो माथो इयो बोथोरानो माथो गाज्रि जाबाय हनै अखासो हाबाय माथो आंहा थांथारनांगौमोन ओमफ्राय अखायाबो नोंखौ बादा होखाबायना नोंखौ दा थां होननानै नंगौना ओं दाथ' नों थांनो हानाय नंला न नुबाय अखायाबो लाखिखाबायसो दा लागाव दासो टाइम मोनबायना बेबो हानो ओं थिगसे हाना होदे अखा आइसोर बर'सा लागाव अखायानो नागारनो रोंला माथो नोंसो दिनै अफिसाव थांनाया जाबावगोन दा बे जालाथ' आरो ओरैनो लस जाबाय न' दिनै थांनांगौआ नोंहा थांथारनांगौ होनदोंमोन माथो दाना खामानियालाय माथो जाबावनांगौ दिनै नोंना जाबायना खामानिया हा जाबायबो ओमफ्राय थांनोला आरो न'निफ्रायनो जाखाबायबालाय मानोथो थांबावनांगौ आंलाय आंनि खामानिखौ अनलाइनजों खालामखाबाय आं इयो अनलाइनजों जायोबालाय नोङो सानफ्रोमबो अनलाइनावनो मावदो ना होनबाना नोङो अफिसावबो थांनांला आरो न'आवबो थाबाय थानो मोनबाय ना आंजों जोंजों इस बुंनायफ्रा नालाय सानफ्रामबो जायारा बिदि एखनबासो ना थांनो सोलाबथाराबा अ न'आवबो मालाय थाबाय थानो हायाना बिदि दे जेबो नंला होमबाबो आरोथ' आं दिनै अखा हानायखौ मोजांसो मोनदों दा मानो मिथिगौ ना मानो नोंजों दिनै जेरावबो थांनो गबाय न अफिसावबो थांनो गबाय ओमफ्राय न'आवनो थाबाय थानो मोनसिगोन दिनै आंजों जोंजों आच्छा आरोथ' दिनैहा आं हारसिंबो जाला स' थेंक्स टु अखा नोंखौ जेरावबो थांनो हायिनि बाहाना हरनायनि थाखाय ओमफ्राय गोजां बोथोराव अखासो हाना होबावबाय खम बांसिनसो गुसु जाबावसिगोन न बेनोसो मोजां ना ओंथ' आरोथ' अखाबो हाबावबाय बोथोराबो गुसु जाखाबाय ओमफ्राय एसेबां थान्दा थान्दा मोजां जाखासिगोन जोंहा अर सायनो सानैजों बेनोथ' आरो आलु मैना जानोसै ना मा होनो जुरि मादि लाइफ जाखो नोंनि न माथो बुंबावनो आरो सानो माबा आरो जायो मायबा मायबि आरो खुसि होननायाथ' नामुनि सानानो गैखाला आंनि जिउआव एखनबाथ' सानलायलाङो आंनो नंगौना नङासो बियो आं जुरियाथ' बिदि नङामोन बे सोरां आधा फाग्लाजों हाबा जानानै खावसे आधा फाग्लियानो जाबाय आंबो दुखुआसो आं गोजानानै थाबाय आंनि जिउआव सुखुआथ' जेरै सुथुरसो जानानै गोजानाव जायखारलांबाय आंनि खाफालावथ' मानो बिदि हौवा लिरना हरनाय नोङो
मानो आरोथ' इमि आरो इमि गोलैगोन ना मोजाङै मानो गोलैनांगौ आंलाय दालायथ' नों हमथानो दंखायोना आंखौ जेनेबा आं थाबबाय थागोनसो नोंखौ बेबायदि हमथानो माब्लाबा समाव आं गैयाबालाय ना आंनि जुरिया आंखौ माब्लाबाबो नागारनानै थाङा आं मिथिखायोना आंनि जुरियालाय आंजों थाबाय थाखागोन ना अराय जिउ आमफ्राय हाबा जाबालाय होमबाथ' नों आंखौ मोननाय नङा ना मोनगोनथ' जेसेबांखि गोजान जाया मानो बिखायावथ' थाबाय थागोन ना आं मा इमिखौ गोसोखांदों नामा मानोथो गोसोखांबाय थादों आंलाय बेखौलाय जेखियानो जादोला आंनि बेस्टिमोन ना नोङो ओमफ्राय मानोथो बिदि खालामनो नोंलाय गोसोखांबानो रागा जोंनो ओंखारोलै आङो रागा जोंनो ओंखारो सिमाङाबो अमा बुन्दासो ओंखारबाय सोराङाबो मावजि बुन्दासो ओंखारबाय आरो दा नोंबो इमि नोंबो नोंखौथ' मा मुं होबावगोन आङो मा मुं होबावनो मालाय हारसिं हारसिं सिमांखौसो गोसोखांदों नामा आंलाय सोरखौ गोसोखांनो सोरां सोरखौ गोसोखांनो आंहा जिउआव आरो दंआनो सोर जायखौ गोसोखांनो हानाय गासैबो दं माथो मालाय हारसिं थादों आयौ माथो फाग्लिया गाबखुमादोंसैलाय सोरां गाबनो ओंखारसोदों आंखौ गाबनो ओंखारदों मानोलै नोंबो गाबनो रोंलायगौ ना आंनि जिउखौलाय माथो बुंबावनो सोरां बेनो बेखा माथो जेब्लायबो खोनासंग्रायालाय गोबां दङ नाथाय बुजिग्रायालाय सोरथो दङ रावबो गैया नंगौथ' आरोलै आंनिखौबो मालाय सोरथो बुजियो खोनासंग्राल'सो आयु न'नि मैगंआनो इमान मोजां मोजां जाबाय ओमफ्राय बर'सा बेखौनो हाथाइनिफ्रायसो बायनानै लाबोबाय थायो माबा बिदिबाथ' जोंना बायनांनायानो नंला बारा न'आवनो जाखिनि एसे एनै गायदों बेजोंनो जानो हागोन माथो बर'साया जायखौ नेहोदों जि मोजां मैगं थाइगं फोनानै दोनदों माथो बिराद मोजांनो बर'सा फैद' होनदोंलै माथो खालामबाय थाखो नोङो र' दे ना नोंनि र'आ दोनथ' मैगङा खाफैग्रोनाय ओंलै थांगौ र' बर'सा थोसिगोन खोमादां एसे बुरजाबो नाङा न' जों सानैल'खासो नालाय आंथ' आरो ओमफ्राय जोंहाथ' जानो आन्था न'आवनो मैगङा जाखाबाय माथो बांद्राय बायनांनाय नंला खोमा न' आंथ' आरो नों न' नेहोनाय मानसिया मोजाङानोथ' न' एसे मोजां जोंनि फिसा बागानाव मैगं एसे एनै माबानानै दोनदों फोनानै दोनदों दा जोंहा जि मोजां मोनजाफैबाय एसे एनैबाबो आरो नोंथ' न'नि मैद्रु जानो गोथाव मोनथार नङा होमबा आंग्रा जा गोथाव मोनो आङो ओमफ्राय मैद्रु थाबाना एख' नाङा आंनो एनै सामब्रामाबो जि मोजां जादों बाथोन जानो जि बरिया जाखासिगोन न' आंथ' जि बाथोन जाखायो ओमफ्राय गोथावबो मोनो आङो मारनो आरोथ' आंहा अमा बेदर दंबावो अमा बेदर गोरानखौनो एसे हांनानै दायो जानो सिफ्लेनानै जानांसिगोनलै ना दिनैथ' बोथोराबो बरिया हिटखाना नुबाय दा जानायावबा बाब जाखायाबा लोंखायाबा गाबोनबा मा जायोलै आरो सोर मिथिनो बेखायनो जाखा लोंखा मोननायावनो मोननाय नुबाय डायलगफोराथ' लाजाखाया माथो दिनैहा न'नि मैद्रुजोंनो मार गोथाव जाब्ले खालायसिगोन आङो ओंखामखौ आरो आंनि अमा बेदर गोरानबो दङ आरो एकदम फ्रेस फ्रेस न'निनो माबा सामब्राम माबा दुन्दिया मार हिट जाखागोनलै दिनै दे मोजां ना अर जाहैनांसिगोन दसे थाना आरो दिनै अखा हानानै बोथोरा एकदम माबा फ्रेस जाबावदोंसो आयै मासे मोजांथाय अमा बेदर गुदुं गुदुं हांनानै जानोसै खाट्रा हिट जाखागोन लागाव लुगैखाबायसैलै माथो सानैजोंनो देन्जार जानो हाखायोना जोंहाबो
दान्दिसे थांनोसै जोंहा अमा हांनायनि रेडि खालामहैनोसै आरामसे सानैजों अरबो सायगोन आलुबो मेगोन ओमफ्राय मटरबो सावजागोन न' आंथ' मार गोथाव मोनखायो दे